सैथो बाथ्रा बुंगोन रायजोफोर आं नोंसोरनो दिनै सैथो बाथ्रा फंसे खोन्थानायदो आङो फंसे बाथ्राखौ ओरैबायदि लाजियो माने आं बे बाथ्राखौ जेब्ला आङो थैगोन बोरायगोन अब्लासिमबो आं लाजिगोन मा बाथ्रा मिथिबायना सासे सिख्ला बेनिफ्राय सोरबा सानै साथाम हौवा नांलायनाय बा सानै हौवा नांलायनाय माने बे बुहुमाव सिख्लायानो गैला बेफोरबायदिसो दंना नङा बे बुहुम माने बर' हारिनि गेजेराव बर' रायजो राजानि गेजेराव माने सिख्लायानो गैया बेखौ मा सोरबा जेम्स बा सोरबा बा सासे सिख्लानि थाखाय मा बायदिसिना दावराव जानाय नंगौना नङा आं बे बाथ्राखौ जिबनाव माने ओरैबायदि लाजियो आं दिनै नोंसोर सायाव खुला बुंनानै लाबाय आं जोबोर लाजियो सासे सिख्लानि थाखाय दावराव जानाय माने मा बुहुमाव सिख्ला गैयै बायदि इउटुबाव बेफोरबायदिनो गोबां दावराव जाबाय नंगौना नङा आं नोंसोरनो आंनि लाजिनायखौ दिनै खोन्थाबाय सासे सिख्लानि थाखाय गोबां दावराव जानाय माने बुहुमाव सिख्ला गैयै बायदि अके जय हिन्द लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जायफोरा बुजियो बुजि मोनगोन जायफोरा बुजिया बुजि मोनखानाय नङा बाथ्राया दावराव खालामनाय नङा गेमा दाखालि बावै मोनसे भिडिअ आगारदो माने गावनि हौवाखौ प्रेंक कल एक्सआ फन खालामनाय गावनि एक्सआ भाई आङो गेमनि एक्सबो नङा आं बेनि बयफ्रेन्डबो नङा आं दिनै ओरैबायदि फंनैसो बाथ्रा बुंनो थांदों बे भिडिअखौ मोजाङै खोनासंजोब बेनिफ्राय दा दुनिया मा सानदों एक्स होननाय लोगो लोगो सोरो नै बिथांखो उमुक आंनि वाट्सएपआ बुंफैजोबदों आदा नोंखौ ओरैबायदि बेफोरबायदि खालामदो भिडिअ बानायदो नोंनि सायाव नोंखौ ओरैबायदि जावदो बेनिफ्राय दाख्लै लाइफआव फैनायावबो कमेन्ट फैदो आंथ' नायामोनानो नायनो गोनां जादों बेनिफ्राय ससे नायदो बेनिफ्राय आं 15 मिनिट सोरनिबा भिडिअ आंहा 15 मिनिट नायनो सम गैया जायफोरा 15 मिनिट भिडिअ नायनो दोङो सोरनिबा जानला मानलाखौनो बेखौ आं बिग सेलेब्रेट होयो आङो इण्डियान हेकारनि दिलराजनि भिडिअ नायो आङो दिलराजनि भिडिअखौबो आङो 15 मिनिट नायजोबनो हाया बेबो 15 मिनिट दोआ 12 मिनिट ल'यो खिन्थु मोनसे भिडिअ बिसोरनिया 10 लाख 20 लाख पार मान्थ 50 लाख खरस खालामो दिलराज मोना 50 लाखनि खरस खालामनानै भिडिअ बानाय बेखौबो जोङो 15 मिनिट नायजोबनाया आंनाव सम गैया बेनिफ्राय गोबां मानसियानो सानदों एक्स होननाय लोगो लोगो सोरो नै बिथाङा मानो होनब्ला मोनसे समाव गोबां दावराव जानानै थांबाय आरो जाय भिडिअ बानायग्रा बेबो गावबो बुजि मोनखानांगौमोन एक्स होनना बुंनाय लोगो लोगो मा जागोन पाब्लिकआ मा सानगोन गावगायो गावहा साबेसे एक्स दङमोन साबेसे दङमोन बैसोरनि एक्सखौ नाम लानानै भिडिअ बानायना हो नोंगो आं नोंनि इन्टारटेनमेन्ट नोंनि कमेडि खालामनाय नों कमेडिसो खालामदो भिडिअ आं बुजि मोनदों नाथाय पाब्लिकआ नोंनि कमेडिखौ गासैबो बुजिया आंनि लाइफआव आंसो मिथिगो नोंहाथ' मा हौवा दोङो थाखा फैसा दोङो मा सिन्था नाथाय आंहा बेफोरबायदि सिटुएसनाव आं गोदोबो बुजायखादोंमोन आंनो जिन्दगि रावबो हिनजाव हरनाय नङालै रावबो बिमा बिफाया फिसाजो हरनाय नङा आंनि लाइफआव सोरबा फिसाजोआ आंखौ मोजां मोनोब्लाबो बिनि बिमा बिफाया आंनो मालाबाबो हरनाय नङा मानो होनबा जाबायदि बाथ्रा बुंदो गोदो जाबायदि बाथ्रा बुंदो आंखो आं दिनैबो चेलेन्ज खालामगोन रायजोफोरदो आङो सोरखौबा हाजार हाजार बर' सिख्लाफोरखौ गोसो थोनानै जोंनि बाक्सानिफ्राय लाना सानजा आरो सोनाबसिम सोरबा सिख्लाफोरदो आङो उन्दुनाय रेकर्ड दोङोबा भाई फै सिख्लाफोर एबसुनि मानसिफोरखौ लाना फै पार्टिनि मानसिफोरखौ लाना फैनानै आंनिफ्राय फैसा दाबिनानै लांफै आंनाव नै नों आंखौ बिदि रायलाय नों आंखौ बिदि गाज्रि खामानि मावनानै नों आंखौ गारनानै गेमखौ गोसोथोदो बेनिफ्राय दा नों बेजोंबो बेफोरबायदि जाबाय आं दाबो चेलेन्ज नांगोन आं जिबायदि बाथ्रा बुंजादो माने सिख्ला गोसोथोलाय गारलाय सिख्ला गोसोथोलाय गारलाय आं बेफोरबायदि बाथ्रा बुंजानानैबो आं स्रि थादो मानो होनबा आं गथ' गोरलै नङा रायजोफोरानो बुङोमोन आंखौ आदा नों स्रि था नाथाय आं जेबो बुङामोन जाबायदि बाथ्रा बुंदो दिनैबो आंखौ रायजोफोरा बुङो बे सिख्ला गोसोथोयो आरो गारो सिख्ला गोसोथोयो गारो रावबो बिमा बिफाया आंनो सिख्ला हरा मिथिबाय दिनैनि दिनाव आं डाइरेक्ट मिथिखागौ रावबो बिमा बिफाया आंनो स' सिख्ला हरनो राजि जानाय नङा आंखौ जाबायदि बाथ्रा बुंदो आरो दिनैनि दिनाव एक्सखौ डाइरेक्ट नामला आरो एक्सखौ नाम लादोंबा थ' आं जेबो बुंनांगौ गैला सोर एक्समोन हा दा आङो ओरैबायदि बाथ्रा बुंबावगोन आं दा नोंसोरनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं नोंसोरनो मोनसे एग्जाम्पल होनि अके फंबायमोन खोनासं बे जाबाय 80 किल' टटेल 80 किल' दं बेवहाय
7 8 वाव लोगोफोर बेयाव 80 किल' दङ 80 किल'खौ आङो हारसिंनो 8 बार खालामदो आं खोन्थागासिनो बाथ्राखौ आं बेखौ 12 बार हागौमोन सोरबा उनाव थानायमोनब्ला मानो होनब्ला गोलैबां थैखागोन 80 किल' बिखायाव गोलैबां थैखागोन माने बेनिफ्राय आं मानो जिम खालामो आं मानो एक्सारसाइज खालामो सोरबा साननो हायो बडिनि थाखाय सोरबा साननो हायो बेमार आजारनि थाखाय बायदिसिना साननो हायो नंगौना नङा आं दा भिडिअ बानायनाय टाइमा मा मिथिबायना 12:30 आं फाग्ला जादों नामा आं मानो एक्सारसाइज खालामो आं दाल' नङा गोदोबो खालामो मानसियानो फंबायमोन जेब्ला मानसिनाव जेबो खामानि गैया मानसिया मबाइलल' हासुनो थांबा मबाइल खिनो थांबा मबाइल आं मिथिगौ आं मिथिखागौ खियानो ओंखारा मबाइल गैयाब्ला बुंनो लाजियो आङो अब्ला मानसिया खामानि गैयाब्ला मा जायो बे खर'आ जोंनिया ब्रेना बादुला जायो बादुला जाबा मानसिया मा जागोन जोङो बादुला जायोब्ला जिबनाव मा जागोन लाइफआव होमबा आङो 12:30 आङो एसे रेस्ट मोनो बे रेस्टआव आं मा जागोन खामानि गैयाब्ला मा जागोन रेस्ट टाइमाव खामानि गैयाब्ला मा जागोन जानला मोनला बाथ्रा सानफ्लांगोन जानला मोनला न'आव बाथ्रा रायलायफ्लांगोन बिदिनो नांलायफ्लांगोन बायदिसिना बे 1.5 घन्टा आं मानो जिम खालामो बडिजों लोब्बा गैया बे 1.5 घन्टाया आंनि थाखाय ओरैबायदि सान्ति बे समाव आं गार्लफ्रेन्डबो गोसोखाङा बे समाव आं बिमा बिफाबो गोसोखाङा बे 1.5 घन्टाया आंनि थाखाय माने मा बिराद सान्ति डान्स जिमजों लोगोसे डान्स सल' खननाय एक्सारसाइज बे 1.5 घन्टाया आंनि थाखाय 24 घन्टायाव माने आलादा माने मानि थाखाय खालामो जों गासैखौबो जोङो मा ब्रेनखौ थिग लाखिनो थाखाय माने जोंनि साननाय हनायखौ जों बडियाव माने फकास खालामनानै एक्सारसाइज खालामनानै बेजों लोगोसे आरो जोंखौ गोबां हेल्पबो फाबावो बेनिखायनो बे ब्रेनखौ जों बादुला खालामनाङा नंगौ आं मानियो इउटुबखौ फकास खालामदों खालाम इउटुबखौ फकास खालामदों खालाम दिनै नोंसोर आंनि इउटुबखौ नुयोना एड्सआनो फैया सोरनियावबा मुस्किलसो मोनसे मोननै फैयो खोमा एडभार्टाइज फैया जेसेबां एडभार्टाइज फैयो गुबुननिया नायस्लाबनो मोना सिगांनिफ्रायनो एडभार्टाइज जायो नाथाय आंनाव फैया मानो गुबुना माने जेसेबां एडभार्टाइज फैयो एसेबांनो फैसा फैयो इउटुबाव नाथाय आंनाव फैया अब्ला आं फैसाबो मोना मिथिबाय नोंसोरो आंखौ नाथाय नोंसोर दिनै इउटुबखौ नोङो फकास खालामदों मानसिफोरा नायनो लुबैनाय नायथो नंना नङा नों गोबां भिडिअ बानायो दिनै दिनाव थाखा फैसा दोङो मा गैया थाखा फैसा दोङो सब दोङो थाइलेण्ड थां दुबाइ थां हौवा हिनजाव बेरायहै गोबा खबलाय खुदुमलाय भिडिअ बानाय सोर मा बुंनो रायजोआनो अनसायो नोंसोरखौ लावदुमलानि न'आव थां लावदुमलानि फेमिलिखौ देखाय बिमा बिफाखौ देखाय थां लावदुमलानि बरिया भिडिअ बानायो ओंखाम संना जायो टपिकनि मा आंखाल जादों टपिकनि मायबा आंखाल जादों एक्स बयफ्रेन्ड नाम लानानै प्रेंक खालामलायनो जेबो गोनांथि गैया एक्स बयफ्रेन्ड नाम लानानै प्रेंक खालामनानै दुनियाया आरो दावराव जाबावनाय जेबो गोनांथि गैया लावदुमनि न'आव थां लावदुमनि बेकग्राउन्डखौ खोन्थाना हो नोंनि एक्स बयफ्रेन्डआ खैजोनमोन बेखौ खोन्थाना हो रायजोफोरनो बेसेबां टपिक दङ नोंनि एक्स फरायनायनिफ्राय लानानै नों साबेसे एक्स जाखो नोंनि बयफ्रेन्डआ खोन्थाना होब्रा स्ट'रि खोन्थाना हो आरो नोंजों आंजों माबायदि गारलायनाय स्ट'रि खोन्थाना हो मोजां बेखौ खोन्थाना हो लावदुमनि बेकग्राउन्डखौ खोन्थाना हो बरियानो रायजोफोरा बेसेबां सेलुट मारिगोन नोंखो रायजोफोरा बेसेबां मोजां मोनगोन नोंखो लावदुमनि बेकग्राउन्ड लावदुमा एसेबां थिका दङ थाखा दङ न'आ इदि बिल्डिं माबा दोङो फरसुनार दोङो मा दोङो बेनिफ्राय जेम्सजों गारलायलायदो आरो स्ट'रि खोन्थाना होब्रा मोजाङै लावदुमखौ आं मानि थाखाय लानो गोनां जानाय लावदुमा मा प्रब्लेममोन आरो खोन्थाना होबाय दुबाइ थां गुसुं गान बिखा देखाय नै आं थाम्बनेलाव होनाय बिदि बिखा नुलायनाय नोंनि फट'खौनो होदों थाम्बनेलाव बिखा नुलायनाय बिदि देखाय दुनिया नायगोन टपिकनि अभाब गैया आं हाबा जायोब्ला आं सिख्ला लायोब्ला आंनि टपिकखौ नायनो अभाब गैयै भिडिअ खन्थिनो आलादा दिनै आलादा गाबोन आलादा नाथाय कमेडि पारपसाव एक्सखौ लानाङा ना नोङो कमेडि खालामनो थाखाय नों एक्सखौ लानाङा दिनै आं गोदोबो नोंखौ बुंखादोंमोन जेसेबां टिकटक भिडिअ आंनि मोनसेबो नङा नोंनि एकाउन्ट गोजा टिकटकआनो गैया आं टिकटकखौनो सालाया नोंनि टिकटक गोजा दिनै टिकटकनि भिडिअआ दिनैबो थालांबाय दाननो नाजा बेफोरखौ एसेबां फैसा दोङो नोंहाथ' हौवा दोङो लोगोआव सासे दंफायो आंहाथ' गैयाना आंनि लाइफआ मा जानो थांगासिनो दङ आंनो रावबो बिमा बिफाया फिसा जग्रा मिथिबाय जाबायदि बाथ्रा बुंदों आंखौ दिनैसिम आंखौ हिनजाव गुन्दा हिनजाव गोसथोयो हिनजाव गोसथोनाय गारो होनना बुङो चेलेन्ज नांगोन आं
सोरनिबा फिसाजोखौ आङो गाज्रि खामानि मावदोंबा सोरनिबा फिसाजोजों आं गोसो थोलायदोंब्ला फिल्म बा गानानैबो आं रावजोंबो एक्ट्रेसफोरजोंबो गोसो थोलायबावाखैमोन बेसेबां बोसोर ओरैनो दंमोन आं नाथाय आंनि साननाया आलादामोन आं फिल्माव मानो फैनाय आं फिल्म बानायनानै आं मा खामानि मावनो नागिरदों आंनिया मा जादों गोबां गिदिर गोरोन्थि जादों बेनिखायनो आं बुंनो फंबायमोन मोजां मोनलायनाय गैयाबा जेबो टेनसनबो गैया दावरावबो गैया जेबो गैया खामानि माव ब्रेनखौ इउज खालाम मोजां खामानियाव खामानि मावबाय था अब्लानो मानसिया बिजि थायोब्लानो मा जागोन मानसिया जानला मोनला भिडिअ बानायफ्लांनाय नङा अरे यार आं बुंखाबायना थाइलेण्ड दुबाइ थां बांख्र भिडिअ बानाय गोसो थोलायनाय हुआ दोङो मा दोङो बांख्र भिडिअ गुसुं ड्रेस गान दुनिया नायगोन लाख भिउ जागोन लाख फैसा मोनगोन नंगौना नङा रायजोफोर लाख फैसा मोनगोन नाथाय दुनिया दिनै नों आंखौ बानायाखै नोंखौ आं मानिदों नों जेम्सखौ बानायाखै एक्सखौ बानायाखै जेम्सखौ नोंखौ नाथाय दुनिया सानदों मा आंखौ दुनिया सानदों गाज्रि मोनना भाइ सोलाय माने आं बेखौनो मोनजोबनायाव टेट एग्जाम होनानै लेक्सारार जानो हाया आरो दिनैनि दिनाव एमएआ लेक्सारार गैयै मोनला पिएचडि नांगौ नेट नांगौ टेट एग्जाम होनानै मा जायो एलपिनि आरो एमइनि साख्रिखौसो मोनो टेटजों लेक्सारार जानो हाया माने एमए पास जानानै टेट एग्जाम होनानै लेक्सारार जाया एलपि आरो एमएनिसो मोनो टेटखौ पास खालामनानै अब्ला लोगोफोर जायफोरा गाज्रि मोनो मोनथोसै बुंनो गोनां जानानै फैदो आरो जायफोरा मोजां मोनो मोनसिगोन अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द